खुलुमका फुंकाहाम जतनो त्रिपुरा हास्तेनि जत लुकुरंनो असामथायनि हामबाय दै खाफु कुफुरनि हामजां मुंयाफोरै जत लुकुरंथानि आं कबगो जतनो असामथायो जतनो तंथथक साथक खायै आनंद खायै जतनो आमा असा जतनि नग्न खुंनो शांति तंथुं जत त्रिपुरा हास्तेव शांति बयातु फायथुं जतनि नग्न खुंनो मुनि मुक्तुं फायथुं जतनि नग्न खुंगो मुनि मुं तै तंथं मुं जतनि नग्न खुंनो तुबि फायथुं आमा तै कायसा मेसेज सिक्ला रंथानि जे जों असामथायनि जराव आमानि थानि आं दियायनाय प्रार्थना खायनाय जे चिनि सिक्ला रक जों जे कायसा हामिया माने कबल तंमानि न ओ हामिया माने हयते आमा जेमन जोंनो मुक्ति रिथुं जोंबो जत मिलिलायै समाय थांलायनाय ड्राग्स जोंनाया ड्राग्स न जों सेलेंगो जों ड्राग्स न जों नासलेवो मन जों कायसा जों समाय थांलायनाय मसाव तै सिक्ला रंथानि कायसा कबमों जे ओ असामथायनि जराव निजिनि मालखुं बाइक गाड़ी जतनो कंट्रोल खायसा लगलायनाय कारण जदिन कंट्रोल खायसा लगलायाखाय कोनो एक्सीडेंट अंगै जदिन याकुं बायखा याक बायखाखाय निजिनि शरीर नष्ट नंनाय तै संसार बायनाय तै बुमा बुफानि मकलनि मुक्ति जिंदगी बरा यरिमां तंनाय आबायना बागैनो जत सिक्ला रंथारन कयो जतनो डिसिप्लिन बाबे असाना जों जतनो तंथलायनाय उपभोग खायलायनाय जतनो नग्न खुंग खायै आमा जतनो नग्न खुंग शांति तुथुं बयर कचां तुप तंथुं बायचारि काहामखाय तंथुं दफा बाय दफा हामजांलां तंथुं तै जों त्रिपुरा हास्तेव जत थानचा खायै जत लुकुरक बायचारि काहामखाय जोंनो आमा तरिथुं होननाय आमोनथाय आं दियारु हामबाय खुलुमका।